जयेन जानायनि सिगां बबे दोलोआव दङमोन? नांगोलावनो दङमोन। खौसे जालासोना जों इसोरजों अनजागोन। आखाइ हमलायलासोना जों इसोरजों मोजां रेलु अच्छा निमो तो आइसे हीरोलाल दाहाल आइसे प्रणाम दाहाल देरहासार नार्जारी थाइजौबारि श्रीरामपुर रोना नार्जारी सुरेनपारा केटलि दुर्गा बसुमतारी गोजोनपुरी नखरसेयावनो मोननै मोनथाम फटक लानानै बयबो फैदों नौश्री बसुमतारी एक नं जमनागुरि जारौ बसुमतारी एक नं जमनागुरि हाजो बसुमतारी दुई नं जमनागुरि অমৃত খানকে ছায়াকুণ্ড সোজা ঘট খানকে ছায়াকুণ্ড দুর্গাপুর রজনী বসুমতারি সোনাপুর ব্রেক হলে बेबायदिनो जयनिं जागासिनो दं आरो नोंथांमोनाथ' दिनै जयनिं जाबाय जयनिं जानायनि सिगां बबे दोलोआव दंमोन? बिपिएफआव ओमफ्राय बिपिएफखौ मानि थाखाय गारनानै फैखो फंनैसो बुंहरदो हा आयं बुंनो हागोन फंनैसो दिनै जयेन जानायनि सिगां बबे दोलोआव दङमोन? नांगोलावनो दङमोन। आदसा ओमफ्राय दिनै नांगोलखौ गारनानै इउपिपिएलआव फैबाय नांगोलखौ मानि थाखाय दुखु मोनखो आयं? जेबो बुंनो हायाबाबो खौसे जालासोना जों इसोरजों अनजागोन। आखाइ हमलायलासोना जों इसोरजों मोजां मोनजागोन। आं जेबो रावखौबो दुखु मोना। दे मोनसे लाबोबाव माफा लाबोबाव दे लाबोबाव लाबो